खन्थाइनि मुं गोदानै दान्दि जाफिनथोंसै थैनि आबिजों जावलिया। खन्थाइखौ सुजुदों बिष्णु बर' आरो खन्थाइखौ आवरायगोन आं अनजालि सरगियारि। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ दान्दिसे सम खोनासंलांदिनि। गोदानै दा लिरजाफिनथोंसै थैनि आबिजों जारिमिन। दिनैनि बे जारिमिन बिलाइयाव गोदानै दा लिरजाफिनथोंसै आरोबाव थैनि आबिजों जारिमिन। मानोना आं जोनोम मोनैनि आगोलावनो बर'नि रोजा रोजा जोहोलाव जोहोलावजोफोरा मुंख्लं जाबोखाबायमोन बर' माहारिनि उदांस्रिनि मुङाव। नायोब्ला दाबो नुगोन नोंसोर मैयानि जारिमिन बिलाइयाव रोखायै। सोमदोन बासिराम इरागदाव दैमालु जोहोलाव बिरगोस्रि थेंफाख्रि गाम्बारि सिख्ला आरो अमलाराम शिबराम सुजित नार्जारि बिसोरनि थैजों लिरनानै सुजुनानै दोनलांनाय जारिमिन। बिब्दिनो अम्बासि पुर्निमा अखाफोरनि हराव लामा दथा दुब्लि बारि बारि होसोजाना उदखारिफोरजों सोलेरनि फास्रा बोखारजाना देलिंलिं लाइमोन सिख्ला बिमा आइजोफोरनि दुखुनि सावगारि। बेनिखायनो गोदानै दा फैफिनथोंसै बिब्दि जाथाय, गोदानै दा नुफिनथोंसै राजा लामानि सेराव गोथै अन्थाइनि मुसुखा। आरोबाव गोदानै दा लिरफिनजाथोंसै थैनि आबिरजों गोदान जारिमिन।